बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गेलेनाय बिथिङाव गोजोनथाव रादाब। साब्रै वुशु गेलेगिरिफोरा हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों। थांनाय 4 मे दाननि 9 मे खालारसिम जम्मू काश्मीराव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटी वुशु चेम्पियनशिप्सआव NSNIS सार्टिफिकेट गोनां फोरोंगिरि दानसोरां दैमारिनि दैदेननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीनिफ्राय मोनसे हानजाया बे हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। बादायलायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै गेलेहैनाय बड'लेण्ड ओनसोलनि भबानी ब्रह्मआ तावलु नांदाव आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। दैजि राभाया बागुआ जान आयदायाव सनानि मेडेल, रंजाली ब्रह्म आरो भबानी ब्रह्म बिथांमोना डुएल इभेन्ट थावलु गेलेनाय आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। लोगोसे सिबिका रामचारिया नान कुआन टाइप आयदानि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। थांनाय 4 मे दाननि 9 मे खालारसिम जम्मू काश्मीराव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटी वुशु चेम्पियनशिप्सआव NSNIS सार्टिफिकेट गोनां फोरोंगिरि दानसोरां दैमारिनि दैदेननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीनिफ्राय मोनसे हानजाया बे हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमन। बादायलायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै गेलेहैनाय बड'लेण्ड ओनसोलनि भबानी ब्रह्मआ तावलु नांदाव आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। दैजि राभाया बागुआ जान आयदायाव सनानि मेडेल, रंजाली ब्रह्म आरो भबानी ब्रह्म बिथांमोना डुएल इभेन्ट थावलु गेलेनाय आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। लोगोसे सिबिका रामचारिया नान कुआन टाइप आयदानि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। थांनाय 4 मे दाननि 9 मे खालारसिम जम्मू काश्मीराव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटी वुशु चेम्पियनशिप्सआव NSNIS सार्टिफिकेट गोनां फोरोंगिरि दानसोरां दैमारिनि दैदेननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीनिफ्राय मोनसे हानजाया बे हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमन। बादायलायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै गेलेहैनाय बड'लेण्ड ओनसोलनि भबानी ब्रह्मआ तावलु नांदाव आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। दैजि राभाया बागुआ जान आयदायाव सनानि मेडेल, रंजाली ब्रह्म आरो भबानी ब्रह्म बिथांमोना डुएल इभेन्ट थावलु गेलेनाय आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। लोगोसे सिबिका रामचारिया नान कुआन टाइप आयदानि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। थांनाय 4 मे दाननि 9 मे खालारसिम जम्मू काश्मीराव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटी वुशु चेम्पियनशिप्सआव NSNIS सार्टिफिकेट गोनां फोरोंगिरि दानसोरां दैमारिनि दैदेननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीनिफ्राय मोनसे हानजाया बे हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमन। बादायलायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै गेलेहैनाय बड'लेण्ड ओनसोलनि भबानी ब्रह्मआ तावलु नांदाव आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। दैजि राभाया बागुआ जान आयदायाव सनानि मेडेल, रंजाली ब्रह्म आरो भबानी ब्रह्म बिथांमोना डुएल इभेन्ट थावलु गेलेनाय आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। लोगोसे सिबिका रामचारिया नान कुआन टाइप आयदानि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। देरहासार जानो हानाय गेलेगिरिफोरखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि भाइस चेन्सेलर बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि बिफानगिरिफोराबो बाहागो लानानै बरायो।